खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सनि गासैबो नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिनो हरग्रोनाय जाबाय। गिबियाव दा जोंनि बे प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों सासे गेदेमा आलासिखौ नोंथांमोननि गेजेराव माखासे मोगा-मोगि लानो सानदों। जोंनि दिनैनि बे हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय दोंसे गावनि सुजुनाय गावनि गारांजों खननाय मेथाइजों बे दिनैनि बे प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों मोगा-मोगि लानाय हाबाफारिखौ बेखेवनो थाखाय गुरैयै खावलायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय गार्सफोरखौ आंनि गोरबो सिंनिफ्राय खुलुमबाय। दा बेखिनियावनो आंखौ दोंसे मेथाइजों जागायनो थाखाय खावलायदों। दा बयबो खोनाखानाय मेथाइ आरो बे मेथाइआ जेब्लासिम बर'नि थाखाय फुलफिल जाया आबुं जाया अब्लासिम आंनि खुगायाव रिंखांबाय थागोन, आं खनबाय थागोन, खोनासंहोबाय थागोन। दा बेखौनो आं ससे खननि जागायनो थाखाय खावलायबाय। गोजोन्थों। बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दाउखा बिदै जोमै दाखा दाउखा बिदै अराय समा दाबोनो नाख्रेबजानाय अराय समा दाबोनो गादब जानाय अराय समा दाबोनो गादब जानाय अराय समा दाबोनो मोहेर जानाय बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै। आं बेसेखिनिजों जागायबाय। गोजोननाय थाबाय बिथाङा दिनैनि जिहेतु हाबाफारि बेखौ बेखेवना होनायनि थाखाय। बिनि गेजेरजों बिथांनि सिनायथिखौ बा बिथांनि थंखौ आबुङै गावनि खुगानिफ्रायनो जों मिथिनो लुगैबाय। बे समाव नोंथांनि थं आरो सायाव माखासे बुंनो थाखाय आंनि जोनोम जायगा एबा आंनि थं हिसाबैथ' गुबैयै गहपुर हालामनि गोजोन फोथार 1 नं गोजोन फोथार गामियाव आं जोनोम जादों। आंनि गुबैयै जोनोम अक्ट'खौ बुंनो थाङोब्ला 28/10/1985 मायथाइयाव आङो जोनोम जादों गहपुरनि गोजोन फोथार गामियाव। बिनिफ्राय आङो उन्दैनिफ्रायनो कालचार इन्टारेस्टेड खामोन आरो जोंनि साखाथि फाखाथि एबा जोंनि गामियाव बर'निनो माखासे रिभलिउसनारि आर्टिस्टफोर दंमोन। दा बिथांमोननि एक्टिभिटिसखौ नायै नायैनो आङो हारसिङै गावनो सोलोंनो आं खायदा खालाम सोलोंदोंमोन। बिनिफ्राय आङो 1994 जेब्ला आं थाखो 4आव दंमोन अब्ला आंनि केरियारखौ आं जागायजेनदोंमोन, माने स्टेज पारफर्मखौ आं खालामजेनदोंमोन। बिनि सिगाङाव आं ओरैनो गाव हारसिङैनो न'खराव आङो सेस्था खालामोमोन। बिनि उनाव आङो जे बयबो आंखौ एसे आग्रह खालामनायलाय बा एसे आंखौ उत्साह होनायलाय आं स्टेजाव गाखोनो लाग्रोयो 1994आव। बिनिफ्रायनो दिनैसिम आंनि केरियारा लासैनो नैबेसिम अबस्थायाव जाफैदों। दाबो आं गावखौ साक्सेस होननानै आं साननानै लाया। आंहा गोबां खामानि मावनांगौ दंबावो हारिमुनि बेलायाव। दा दिनै आं बेखौनो बुंगोन जे नंगौ बर' समाजनि गेजेराव सासे आर्टिस्ट जानानै सासे खनगिरि जानानै लाइफखौ दैदेननांगौआ गोबां गोब्राब नैबे बिथिङाव नैबे समसिमाव। नाथाय थेवब्लाबो जिहेथु जोनोमाव ब्लाडआव बियो फैफाखानाय हिसाबै जों बेखौ नासयनो हाया, नागारनो हाया। सुखु दुखुनि गेजेरावब्लाबो ओंखाम बोथिसे मोनजायाखैब्लाबो बे मेथाइजोंनो गोजोननानै जोङो उखैनायखौ बावगारनानै थाबोदों। दा बेनिखायनो फैयै फैयै बोरैब्लाबा बुंनांगोन जे बे नाजानायनि फिथाइया दिनै एसे थाइनोबो हमदों, बेखौ आं बुंनांगोन। आंनि उनावहाय फैबाय थानाय माखासे जेनेरेसनफोर दङ। दा बै फंबाय बिनानावमोनखौबो आङो माखासे साजेसनथ' आं होनो हाया, नाथाय माखासे बुंथिखौ आं बुंनो हायो जे जोङो बर' हारि हिसाबै हारिनि गेजेराव आर्टिस्ट जानानै जुदि थांनानै थानो गोसो जादोंब्ला कमार्शियेल लाइनाव टटेलि दासिमबो बर'आ फैजोबाखै हिसाबै जोङो माखासे दुखु सुखु सैनांगौ जायो। दा बे सैनायनि गेजेराव नोङो आं सिद्दा खोथाखौ बुंनो थाङोब्ला नोङो गंसे न'खरखौ आर्टिस्ट जानानै दैदेननोब्ला नों 50%ल' दैदेननो हायो। बेबो दासिम जोंनि स्टेजसिम जुदि सोरबा सौफैदोंब्ला, जोंनि सेनियरखौ आं बुङाखै, जोंनि सेनियरनि अबस्थायाबोथ'
मेथाइ खननायजों इसेबां मोजां नङा होननानै जों बुंनो हायो जेरै आबु सुलिखाखौनो आं बुंबाय आदा बिग्राय आदा गौतम ब्रह्म बिथांमोनखौनो बुंबाय नङा होमबा बिथांमोनाबो दिनैसिम मेथाइ खननायाव साक्सेस जादों बर'नि गेजेराव नाथाय गावनि न'खर सोलिनायाव बिथांमोनाबो खननानै साक्सेस जानो हायाखै होननानै आं थोंजोङै बुंनो सानो एबा नुबोदों बे जिहेथु बर' हारिमुनि गेजेराव बर' कमिउनिटिनि गेजेराव आरो दै गुबुनखौ आं बुंनो थाङा गुबुनाथ' क्ररनि सायाव जिरायनानै एसि गारियाव गिदिंदों बिथांमोना नाथाय जों दिनै बुंनो थाङोब्ला मेथाइ खननानै गंसे गारि बायनो हानाय अबस्थायाव फैथ'वाखै नाथाय जों नाजानांगोन बे सिस्टेमखौ लाबोनो जोङो बर' हारिया नाजानांगोन जिहेथु दानि दिनाव गासिबो सिस्टेमेटिकआव खारजोब्बाय नङा होमबा गासिबो मोनफ्रोमबो खामानिया हाबाफारिया ग्रामार दंजोबसै रावखान्थि दंजोबसै दा रावखान्थिखौ जुदि जों मोजाङै रोङोब्ला निस्सय बे रावखान्थियानो सानसे बेलासे जोंखौ मोनसे सिस्टेमाव लाबोगोन आरो बेजोंनो जोङो थांनानै थानो हानायनि अबस्थाखौ खालामनानै होगोन रायजो राजाफ्रानो होननानै आं आसा खालामनो हायो बे समाव जिहेतु नोंथांमोना जिहेतु सासे मेथाइ खनगिरिया सारा नाथाय सासे मेथाइ खनगिरिफोरखौ गोजोन होनो हानाय रां सहाय जोंनि सुबुंफ्रा होनो केपासिटि गैया थिग बे दुखुखौ फोरमायदों नोंथांमोना नायगिरि बिथांमोनाबो निस्सय बे बाथ्राखौ खोनानानै हमदांनो हादों दा बे समाव बिथांमोननि जिथु हारिमुखौ मोजां मोनग्रा मेथाइ खनगिरि बिथांमोनाव गोबां दुखु जारला दङ बेखौ बिनिखायनो बे अबस्थायाव दिनै जोंनि बर'नि गोबां देंखोगिरिफोरखौ जों नुदों खालि खननानै गाव गोजोननाय आरो रायजो राजाखौ गोजोन होनाय खिन्थु उनफारसे गाव सोलिनो थाखाय गोबां दुखु खस्थ' सैनांदों बे बाथ्राखौ बुंदों दा बे समाव आरो जोङो बेबायदि आरोबाव दिनैनि जिथु हाबाफारिनि साजोंनो जोङो दुखु सुखुखौ आरो माखासे मिन्थिबावगोन एसे जोंनि नायगिरि बिथांमोनखौ दोंसे मेथाइ खननानै जों आरो एसे गोजोन होनो नाजाबावनि दिनै जिथु जोंनि दानि BKWSCनि चिफ मिहिनेश्वर बसुमतारी बिथांनि सुजुनाय लिरनाय मेथाइखौ गोबां खनबोनाय खोनादों बेनि सायाव दोंसे बयनिख्रुइ साबसिन मोननाय जे नोंथाङा बयनिख्रुइ साबसिन मोननाय गोरोबसिननाय हारिजों लिरनायजों बिथांनि साननायजों बबे मोनसे दोंसे मेथाइआ गोसोखौ बांसिन गोजोन होनो हादों रायजो राजाखौ आरो नोंथांखौ थारैनो गोजोनदों बे सोंथिनि थाखाय BKWSCनि चिफ मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी सोमोन्दोआव आंनि असे बिदा जायखौ आं आंनि इसोर बायदिबो आं मानियो दा बिथांखौ आङो नोंथांमोननि पर्टेलनि गेजेरजों आं खुलुमहरदों खनसे बिथांनि नाजानायाव एबा बिथांनि थुलुंगा होनायाव आङो दिनैसिम गोबां मेथाइ रेकर्ड खालामबाय गासिबो रिभलिउसनारि ओमफ्राय बे आदाहा माखासे थांखि दङ गावहा इयुनाव आर्टिस्टफोरखौ मोनसे प्लेटफर्म होनायनि दा बिनि थाखाय आं आदाखौ आरो खनसे साबायखर बावबावो आंल' नङा गोबां आर्टिस्टफोरखौ आदाया मोनसे थुलुंगा होयो बेखौ आं बाख्नायो दा बेयावनो आदाया गिबि खेबाव आंनो मोनसे दोंसे गान हरदोंमोन आदाया गाना गोबां हरदों नाथाय बिनि गेजेराव मोनसे स्पेशेल सं हरदों अलरेडि बियो प्रडिउस जाबाय लामाया जोंनि दोंसेयानोल'मोन बे दा बे मेथाइखौ खननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बियो प्रेजेन्ट सिटुएसनजों खाब जानाय मेथाइ जे लामाया जे जोंना दोंसेयानोल'मोन गासिबो बर'निया दा बे मेथाइनि गेजेरावनो बिथाङा गासिखौबो बोननानै लिरनानै होदों बेखौ आं जोबोद गोजोननाय मोन्दों आं ससे खननानै होनि बिनि उनावहाय आङो मा बुंगोन दा लेटेस्ट फैबाय थानाय मेकिं जोङो खालामगासिनो दङ मिउजिक खालामगासिनो दङ दा बिनिबो माखासे मेथाइ बे आदायानो रिभलिउसनारि मेथाइ आंनो लिरनानै हरदों बधे गाबोननिफ्राय टेक जागोन बियो दा आङो बे लामाया जोंनि दोंसेयानोल'मोन बेखौ ससे खननि लामाया जोंनि दोंसेयानोल'मोन फोथाय खेबस' अनागारि सुथुरनि हेंथायै लामाया जोंनि दोंसेयानोल'मोन फोथाय खेबस' अनागारि सुथुरनि हेंथायै
जांख्रिथायनि अख्रां गोमसारनाय बुंफबनाय हारि उदांस्रिनि देरहासार जारिमिन बुहुमाव सोरजिनो जों खौसेयैनो जुजिबोदोंमोन गोख्रों जांख्रिखांदोंमोन गोख्रों जांख्रिखांदोंमोन आंनि बिखा बिख्लोआव नांनाय मेथाइ थारैनो आदाया बेखौ गावनि बिखा बिख्लोआव नांनानै लिरदों आंनि बिखा बिख्लोआवबो नांदों बेखौ आं बुंबाय आरो बेजों लोगोसे दायो लेटेस्ट बेखौबो बेखौबो आं ससे बे लेटेस्ट दा जिहेतु बे लेटेस्टखौ 1 सेकेन्डसो बा 1 मिनिटसोनि उनाव लाबोगोन बिनि सिगां खाथियाव जिरायनाय मानगोनां आदैखौबो बे आदैखौबो जों सिनाखि होनोसै रायजोफोरनि गेजेराव जिहेतु गोबाव सम जोंनि रायलायनायखौ खोनासंबाय हयथ' जोंनि नायगिरि अडियन्सआबो हयथ' सिनायथि होजानो लुगैबाय थानायखौ आं सानदों बेखायनो बेखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सनि जानानै रोजा रोजा खुलुमनाय आरो सिबिनाय जासिहरग्रोबाय बिथांखौ जोङो बन्थमुरा बायदि हयथ' जिरायहोबाय थादों बिथाङा सासे बन्थमुरा नङा जोंनि मानगोनां जोंनि फिल्म जगतआव गोबां फिल्म सावथुन जगतआव रल लाबोबाय बिथांखौ नुबानो हयथ' सिनायगोन मा रल दं हयथ' आंनि खुगाजों बुंथ'ला हयथ' बायदि रोखोमनि आरो मालाबा बायदि रोखोमनि रुप लानानै ओंखारो मोजां रुप गाज्रि रुप बायदि रोखोमनि एक्सन देखायनो गोरों जोंनि धेमाजि जिल्लानिनो गगामुग हालामनि सासे गेदेमा बिथांखौ गावनि आबुं सिनायथि आरो बिथाङा बे समाव माबायदि सोलिनानै दं बेनि सायाव गिबियाव प्राइम 24 हेडलाइननि खौरां बुथुमगिरि नोंथांमोनखौ आङो आंनि अननाय सिबिनाय जासिग्रोबोनाय थाबाय आंनि मुङा लकेश्वर बसुमतारी आंनि जिल्लाया धेमाजि जिल्ला आंनि गामिया जाबाय 1 नं कदमगुरि बरदलनि आनसलिकनि सिङाव आंखौ रायजोफ्रा नोंथाङा मा रलाव बांसिन लायो आंखौ बर' सावथुन मुलुगावहाय मा रल लाबोखो बेखौ मिथिनो लुबैदों गोजोननाय थाबाय गमामायैनो आङो बर' सावथुन मुलुगजों लोब्बा होननाय गैयामोन आंहा मोनसे इन्टारेस्ट जादोंमोन आङो हाबा जानानै खुदिया सानै मोनखांनायनि उनाव आं श'ले फिल्मखौ नायदोंमोन आरोखि हिन्दी बे श'ले फिल्मखौ नायनायाव गिलुबालु अमजद खान होननाय दाखुखौ ओरैबायदि आङो चयस खालामदों आरो मोजां मोनदों हाय जोंनि बर' सुबुं माहारिनि गेजेराव बेफोरबायदि सावथुन मुलुग आं थैनायनि आगोलाव नुलांनो मोनगोन ना मोनाब्रा ना रोंगोन ना रोङा बेखौसो सानलाबाय थायोमोन जाम्बासिया नाथाय मा खाफाला गेवखो आंहा हबे गफुर हालामनि थारायबारिनि रुबि नार्जारि बिथाङा आंखौ बिथाङा गावनि केसेट लाबोनानै गगामुगाव दिन्थिफैनायाव थांनोसै समाव बियो न'आव थांनोसै समाव आंखौ लोगो मोनबाय आदै खुलुमबायलै गाज्रि मोनाबा जाबाय मा गाज्रि मोनलाबायनो आंनो नोंखौ नांगौ जादों होनबाय मानो आं बर' सावथुन मुलुगखौ बानायबाय थायो आरो बानायबाय थागोन गोबाव सम आं नोंनि माबाखौ बडिखौ आरो नोंनि स्टाइलखौ दारिखौ महरखौ नांगौ जादों आदै आङो एसे लाजिनाय मोनबाय आं बेफोरखौ जेबो रोङालै होनना बुंबाय आङो अब्ला बुंबाय नों रोंलायनाङा आदै गाज्रि मोननाङा जोंहा डाइरेक्टर दङ बे डाइरेक्टर मथेनो नोंबो रोंलांगोन ओमफ्राय आङो सानना नायगोन बिसोर आंनि न'आव सानसे फै गमामायैनो बिथांमोना रुबि नार्जारिजों आरो प्रबिन बसुमतारीजों फैबाय फैनानै आंखौ लिंफैबाय लिंनायाव गिबियावनो आंनो रं नाम्बार पार्ट 2आव कलेजनि लेक्सारार होबाय अर्थात प्रफेसार होबाय आरोखि ओमफ्राय बेखौ बे सावथुन मुलुगखौ बङाइगावनि खोथा हलावहाय फिथाखौ हाबाय बे फिथा हानाय समाव गोबां बर' सावथुनजों लोब्बा गोनां मेहेर गोनां गोरों गोरा बिथांमोनहा नायनानै बुंबाय रुबि फंबाय नोङो मोजां मानसि आर्टिस्ट मोनबाय
नों बेखौ दाखु पाटाव होनायसाय बे आदैखौ दाखु पाटाव हो नों आरो बाम्पार नोंना फिल्मा सोलिगोन होननानै थैसामाव दाखु होबाय अराव दाखु होबाय न'खर संसारावबो बिदिनो बिराद रागा गोसा मालिक होबाय गमामायैनो आंनि मुङा बर' सावथुन मुलुगाव थैसामावनो गोगोम माबा जादों आरोखि मिथिजानाय जादों आरो माने दाखु लाइनाव आरो दाखु लाइनाव बांसिन बर'आव मा होनगोन बेखौ गुन्दा गुन्दा बिरला गुन्दा नाम दोननाय जादोंमोन आंखौ हबै थैसामाव दा आं उनाव फैफिनबावगोन जिहेथु माब्रै मोननाय बोरै बे रलखौ मोनखो निस्सय बिथांनि खुगानिफ्राय जों मिथिबाय बे समाव बिथाङा गावनि सिनायथिखौ होग्रोबाय माबायदियै बिथाङा बे फिल्म सावथुन मुलुगाव आगान होजेननायमोन आरो सोर बिथाङा बेखौ सुबिदा होजेननायमोन बिनि सायाव बिथाङा फोरमायबाय आं दा बे समाव जोंजों साखाथियाव जिरायना थानाय बयजोंबो बाख्नायजाग्रा सासे सुबुं जोंनि खुगानिफ्राय बिथांनि मुंखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोफिननो नागिरदों फुंजा मोसाहारि बिथाङा गोबां दुखुनि गेजेरजों दिनै बे लेभेलाव मोनफैनो हादों नाथाय बिथाङा गिबि बबे मेथाइखौ खनजेननायमोन आरो बे मेथाइनि गुबै लामा दिन्थिगिरिया सोर जों बेखौ बिथांनि खुगानिफ्रायनो जों मिथिनि बे समाव नोंथांनि जिथु गुबै लामा दिन्थिगिरि आरो बे मेथाइ खनजेननाय मेथाइ बिनि सायाव फोरमायनो थाखाय खावलायबाय ओरैनो गिबियै आंखौ लामा दिन्थिजेननाय होननानै बुङोब्ला आंनि बिफाखौनो आं बुंनांगोन मेथाइ लाइनाव लाबोजेननाया आरो बेनि सिगाङाव जेनेबा जोंनि गामिफोरनि माखासे आर्टिस्टफ्रा जोंनि न'आवनो रिहार्सेल खालामोमोन बे समाव बिथांमोननि दामनाय देनायखौ आं नायै बिसोर थांखांब्ला आं सोलोङोमोन आरो बिनि उनाव बिफाया आंखौ बै मुला देरगोनखौ बिलाइ गांनैयाव सिनायो होननाय बायदि बर' राव दङ बेबायदि सिनायनानै बिफाया आंखौ गावनो निजा फोरोंदोंमोन मोनसे सम उन्दै समाव दा बे समाव फैयै फैनानै 1994आव जेब्ला आं थाखो 4आव फरायो होमबा आं दहायनो बुंलांखांबाय जे आंखौ स्टेज पारफर्म खालामनो थाखाय माखासे थुलुंगा होबाय दा थुलुंगा होनायाव आंबो खालामबाय दा बेवहाय आङो दोंसे फक मेथाइसो खनग्रोदोंमोन फार्स्टआव स्टेज पारफर्माव आं फक मेथाइ खनग्रोदोंमोन आरो मेथाइखौ फुल्लि आं गोसोआव गैलिया नाथाय लाइननैसो गोसोआव दङ फक मेथाइमोन नालाय जाय आंनि बिबथै सासे दंमोन बे बिबथैया माने आंनि खोमायाव माने बुङै होनानै आंखौ मेथाइखौ खनहोदोंमन आरो आं उन्दैमोन बे समाव आं खोब सियार मराफ्राव गाखोनानै बिराद मेथाइ खनोमोन उन्दै थेख्लाख्ला नालाय ओरैनो आं बुङो चक्रधर मुसाहारि आदैनि मुङा आंखौनो फोरोंबोनाय प्राइमारि टिचार आदैया आरो लोगोसे आंनि आरो असे बिबथै दङ नारायण मुसाहारि बिथांमोना गिटार दामोमोन बेबायदियैनो बोहैबोदों आरो दा बेवहाय मोनसे फक सं दंमोन बिलो दखरसेनि खांख्राइ जामिनि दानि सिख्लाफोरनि गाननाय जोमनायालाय दामि दामि बिलो दखरसेनि खांख्राइ जामिनि दानि सिख्लाफोरनि गाननाय जोमनायालाय दामि दामि जास्ट बे लाइननिखौ आं खनबाय बे मेथाइखौ माब्ला जोनोम जानाय बे मेथाइआ बबे सनावमोन बधय आं आन्दाज खालामदों आं 1994आव खनदोंथ' दय बिनि सिगाङाव जोनोम जादोंमोन बियो आं एटलिस्ट बहा लिरामोन सोर लिरामोन बेखौ आं बुंनो रोङा नाथाय बै आदैयासो आंनो बे मेथाइखौ फोरोंदोंमोन आरो दा बिनि उनावहाय बै दिनखालि मेथाइ खननाय आग्रहखौ नुनानै आंनि इन्ट्रेस्टखौ नुनानै जोंनि गहपुरनि माखासे दैदेनगिरिफ्रा आंखौ थुलुंगा होदोंमोन दा बिनि गेजेराव आं सासेनि मुंखौ लानो हायो दा थैनानै थांबाय जोंनि ब्रह्म धोरोमनि गिबि गाहाय प्रसारक मानगोनां बाबा जगेश्वर ब्रह्म आफाया थैलांबाय बिथाङाबो गोबां आंखौ माने थुलुंगा होयोमोन माने बाख्नायनाय होयोमोन थुलुंगा होयोमोन गावबो मेथाइ सुजुयोमोन बोलो होदों आरो दा बेबायदिनो धोरोमारि सभाफ्रावबो खनहोबाय बेबायदिनो फैयै आङो अडिअ लाइनाव हाबबाय आं बे समाव मोनसे धोरोम लाइन होननायलाय मोनसे धोरोमारि मेथाइबो खननायखौ आं गिबि खननाय गोदोनि मेथाइ बेखौबो आं खोनादों माने बेखौबो बे समावनो आं गोसोखांनायलाय बेखौ खननो हागोन नामा दा बेखौ आङो मेथाइखौ आनान गसाया बेखौ आं गोसोआव दङ बेखौबो आङो माने बे बाबामोननि माखासे थुलुंगा होनायावनो आं गावनो हारसिंनो मेथाइखौ लिरदोंमोन आरो दा बेवहाय न' डाउट मेथाइआ इसेबां गोथौ
सोदोबथि गैया जानो हागौ नाथाय इसोरनि सायाव लिरदोंमोन आरो आं बेबायदि जोबोद मोजां खोनादोंमोन जोंबो खोनानो बेयाव थारमाने आङो धोरोम होननानै बुङोब्ला बे बाबामोना बुजियोमोनथ' रावखौबो जोङो मुगैनो मोना मुजुनो मोना नङा होमबा गासिनिबो धोरोमानो एखे होननानै जों फोरमायोमोन नाथाय थाबायनाय लामायाल' गुबुन गुबुन नाथाय बे मोनसेखौनो बयबो नागिरो होनना बुंनायाव आं बेखौ लिरदोंमोन आरो मेथाइआ ओरैबायदिमोन आनान गसाया सोरजिगिरिया बुहुमाव सासेयानो गोबां नङा बेनो आल्लाह बेनो इसोर बेनो गड आनान गसाया सोरजिगिरिया बुहुमाव सासेयानो गोबां नङा बे लाइनखौ आं खनबाय गोजोननाय थाबाय बे समाव दा जोङो बारा गोलाव खालामनो सानासै बिथांनिसिम बेखौल' मिथिनो लुगैबाय जे बिथाङा रमान्टिक मेथाइखौ खननानै मोजां मोनो ना हारिनि मेथाइखौ खननानै मोजां मोनो ना रक सं दानि गोदान मुगानि मेथाइ बबे मेथाइखौ साबसिन मोनो आरो बिनि सायाव फोरमायथाय खावलायबाय जेब्ला आं मेथाइनि केरियारखौ जागायजेनो अब्ला आंनियाव ओरैबायदि चइस दंमोन मेथाइनि बाहागोआव मोनबेसे बाहागो दं बेखौनो सोलोंजोबनो लुगैयोमोन नाथाय आंनि गाराङा बबेजों सुट जायो बबेजों फिटेड बेखौ आं उनावसो मिन्थिनो हादोंमोन आरो जे मानसिफोरनि बुंनायनिफ्राय आं मिन्थिनो हादोंमोन जे आंनि गाराङा आसलते ओरैनो मेल'डि सेक्सननि होननानै बुङो आरो ओमफ्राय बांसिन माने हार्ट टाचिं मेथाइफोरा आंनि गाराङाव गोरोबो होननानै मानसिफ्रा बुङो दा बेखायनो आं बेखौनो स्पेसियेल हिसाबै आं सायख'नानै लाबाय आं रिभलिउसनारि मेथाइफोरखौ जातिनि बा हारिनि मेथाइफोरखौ खननानै बांसिन गोजोननाय मोनो एबा आं बेखौ मोनसे स्टेन्डार्ड लाइन होननानै आं साननानै लायो बिदि होननानै आं रमान्टिकखौ जे गाज्रि होनदों बे नङा नाथाय आंनि गोसोनि थाखाय आं बेखौ मोनसे बासिनानै लादों आरो बे लामाखौ जायनि जाहोनाव आं दायो बांसिन आंनि माने टेगआ गासिबो रिभलिउसनारियानो बांसिन जानो नागिरो रमान्टिकआनो एकदम खोब खम आंनिया माने आसि बिजौआव साननो हानाय ओमफ्राय रमान्टिक होनोब्ला आं बांद्राय मानसिफोरखौ मुहि होनो हाया माने एडजास्ट जाया अडियन्सजों एक्सेस जाया नाथाय बेवहाय आंहा मोनसे केपासिटि जानाय बायदि जाबाय जे रिभलिउसनारि मेथाइआव आं बेखौ माने बेयाव फोथायनाय दंसै आरो आं गावखौ जे आंहा बेजों आंनि गाराङा फिट होननानै आं फोथायनाय दं आरो बे समाव दिनैसिम बेसेबां मेथाइ खनखो ओरैनोथ' आङो बांद्राय मेथाइबो खनाखै जेनेबा ओरैनोथ' बर' मार्केट हिसाबै जोंनियाव आबु सुलेखा बा गौतम दा आरो बिग्राय दा बिथांमोननि अनगायै गुबुना बांद्राय मेथाइआनो गैखाया नङा होमबा खम दानि बिनि गेजेराव आंबो सासे माने खम मेथाइनि गेजेराव आंबो सासे आरो दा बेवहाय आङो 250थासो मेथाइ खनबाय 250थासो मेथाइ खनबाय नाथाय 250थानि गेजेराव आं आन्दाज खालामदों माने बधय 50थासोआनो दासिम प्रडिउस जायाखै प्रडिउसारबा खनहोबाय ओमफ्राय मा खारनाव गोदोनानै थायो मिथिया रिलिज खालामनो हाया रिलिज खालामनो हाया सोरनियाबा सिनेमाया फुरा जाया रिलिज जाया सोरनियाबा बेबायदिनो अडिअ'ब्लाबो फुरा जाया बेबायदियाव माने खमसेखम 50-60थासोआ माने दासिम माने डिलेट जानानै दंथ'नाय बायदि जादों आरो नाथाय आंनि गोसोआव दं बे मेथाइफ्रा बबे आरो ओरैनो ओंखारथारनाया बेबायदिनो 200नि गेजेराव दं आरो रिभलिउसनारि प्लास आङो रावनिबो धोरोमखौबो बासिया धोरोमारिखौबो आं ख्रिस्टानबो खनो बाथौ खनो ब्रह्म खनो एसामिसबो खनबाय गेजेराव बेनिफ्राय रिभलिउसनारिखौथ' आङो बर' हिसाबै आंनि गोसो गोरबोआव माने जेसेबां चान्स मोन्दों नङा होमबा आं बेखौ जथेस्थ' सानना लादों आरो बेसेबांखौ खनबाय आङो जेनेबा ओमफ्राय नै दाथ' रानिं सोलिगासिनो दं रिभलिउसनारियानो आरो सोलिलांबाय थागोन आंनि केरियाराव बे सोलिलांबाय थागोन मानो होननानै बुङोब्ला बर'नि अख्राङा दासिमबो जोमै दाखाजोंनो बुस्रांनो रोंखायाखै नालाय बे दुखु दाहाया थाबाय थायो माने आरो बिनि गेजेराव आं गहपुरनि जाहैबाय दा बे समाव आं सोंनि जिहेथु बिथाङा जोंनि हारिनि सासे गोख्रों समाज सिबियारि बिथाङा गोबां मेथाइ खनबोबाय मेथाइ मुलुगजों मेथाइ खननानै बिथाङा जोंनि बर' समाजखौ थाखोसे आगानसे बारायहोदों होनब्लाबो जोङो बांद्राय बुंनाय जानाय नङा बेनिखायनो बिथाङा दा जोंनि हारिनि जिहेथु गहपुर हालामनि जायखौ जोङो सिगां सनितपुर जिल्ला होननानै मिथिनो मोनोमोन बिथांमोननि जारिमिना दासिम रोखा बेरखांनानै दङ आरो बिथांमोनानो जारिमिनजों भुगिनांनाय सुबुं
नि गेजेराव बेबो सासे दिनै बिटिआरआवबो गैया BKWSआवबो गैया दिनै बे समाव बिथांमोननि सिन्थाधाराया मा जादों आरो बिथांमोना मा साननानै मोन्दों हयथ' फैगोन ना फैया दानि जे दा बिथाङा बे समाव गावसिनि सनितपुर जिल्ला दानि सनितपुर आरो बिश्वनाथ मोननै जिल्लायाव थानाय बर' रायजो राजाफोरनिसिम आरो बर' रायजो राजाफ्रा माबायदि भुगिनानै दङ आरो मा आसा दङ जोंनि भुगिनायखौथ' बुंनानै फोजोबनो हाया आं जोनोम जाजेननायनि उननिफ्रायनो ओरैबायदि दाङाबाजिजोंनो देरबोखानाय जाय समाव स्कुल कलेजफोरखौनो मोजां रोखोमै फरायबोनो मोनाखै नङा होमबा गिलु गिलु गिलुं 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 दिनै माबा जासि गाबोन माबा जासि दा बिनि दुखु दाहायाथ' जोंनाव दंखायो 100आव 100% दंखायो दा बिनि उनाव जोंनाव मोनसे बर'फोरनि गोसो गोरबोआव सोमजिनाय बर' रायजो नङा होमबा बेखौ लानानै सरसा दंबाय थायोमोन डिमान्ड दंबाय थायोमोन बे समाव जोंबो 100% गहपुराव मोनसेबो अर्गेनाइजेसन बाद गैया जे जोंनि बर' समाजाव जाय अर्गेनाइजेसनफ्रा बड'लेण्डखौ नागिरफैदों बेयाव हेफाजाब होयै मोनसेबो अर्गेनाइजेसन बाद गैया दा बैखौ नाहरोब्ला दासिम आबुं जायैयाव जोमै दाखाया बुस्राङैयाव जोङो दोमैलुलुखौनो साननानै लाबाय थायो थेवब्लाबो गोसोनि हास्थायनाय गोसोनि लुबैनाय जाफुंसारनायखौ लुबैनायखौ जों नागाराखै दासिमबो दा फंबाय सोंगिरिया बुंदों BKWCआवबो गैया बिटिआरआवबो गैया नंगौ बेथ' राइट 100% राइट गैया जोंनियाव नाथाय जोंनियाव मोनसे गोसो दंबाय थायो जोंनि गहपुरनि रायजो राजाफ्रा नैबेखौल' बुजियो जे खायसे जाम्बा जाम्बिया बिटिआरआ मा आरो BKWCआ मा बेखौ मिथिया अखल नांगौ खालि बड'लेण्ड डाइरेक्ट बड'लेण्डखौसो मिथिगौ औ बड'लेण्ड नालाय बड'लेण्डआव हाबनानै दं नाथाय BKWCनि मिनिङा मा आरो बिटिआरनि मिनिङा मा बेखौ जों साननांगौ गैया बा गहपुरनि रायजो राजाफ्रा डाइरेक्ट जोङो बड'लेण्डखौ मोनजानो लुगैयो दासिमबो आसायावनो दङ दा बेवहाय जोङो थांनाय 27 जानुवारि नङा होमबा 2020 बेवहाय जिथु इस्यु जाबाय नङा होमबा एकर्ड जाबाय बे एकर्डआव जोंनि गहपुरसिम सिमाखौ खाना होनायाव गहपुरनि मानसिफ्रा ओरैबायदि रंजादोंमोन ओरैबायदि मोजां मोनदोंमोन नाथाय फैयै फैयै दिनै 1 बोसोर बारलांबाय बेवहाय दासिमबो जाफुङैखौ नुनानै गोसोफ्रा बिराद गाबखाङो रायजो राजाखौथ' आं बुंला आंखौनो बुंबाय आरो आंबो बिराद गाबखाङो माब्ला जागोन बेबायदि आरो फारसेथिं जोंनि बर' लिडार्सफोरनि गेजेरावनो दान्थे बिदान्थे सोरबा जागोन होनो सोरबा जाया होनो नाथाय गहपुर बिश्वनाथ एबा सनितपुरनि रायजो राजाफ्रा जाया होनब्लानो ओरैबायदि थैया गोदौवो बेखौ जों नुबोगासिनो दं आरो नंगौ थारैनो जोंबो गोदौवो बिटिआरआव हाबलियानो बड'लेण्डआव हाबलियानो होनब्लानो ओरैबायदि गोदौवो सोरबाफोर भुलावनो बुंफ्लांदोंब्लाबो बियो माने बिनि सायाव ओरैबायदि माने एक्सन लानो आवगायबोयो सेन्टिमेन्टेल जानानै दै बेखौ आरो गोबाव खस्थ' खालामनायाव भुगिनांनायनि फिथाइखौ मोननो थाखाय जोंनाव बिराद सेन्टिमेन्टेल दा बेनिखायनो दासिमबो बर' लिडार्स आरो माखासे सरकारनि मानसिफ्रा जागोन जोंखौ आसा खालामनानै होनायाव जों दासिम 100%खौनो आसा खालामगासिनो दङ माने बिटिआरखौ BKWCखौ दसे दोनथ'नानै बिटिआरखौ रायजो राजाफ्रा बरायग्रोनो नागिरबाय थादों आबुं जाजानो लुबैबाय थादों आंबो लुबैदों दा बे लुबैनायखौनो लानानै जोङो सानफ्रोमबो खामानि मावबाय थादों दासिमबो सानफ्रोमबो खामानि मावबाय थादों नाथाय मोनसे खोथाया बेल' जे दानि जिथु राजखान्थि हान्जाफोर गावसिनि गादिखौ हासिल खालामनो थाखायल' माखासे खोथाफोरखौ होनानै जोंखौ बुरबक बायदि बाहायनानै नङा होमबा बुरबक बायदि एसे खोथाफोरजों फिदिं बाहायनानै दासिम जोंनि बेखौ फिलआप खालामाखै बिथांमोना आबुं खालामाखै दा बे मोनसे जोंनियाव दुखु नाथाय थेवब्लाबो नाजानाया दंबाय थायो दासिमबो जाथारगोनखौनो जों 100% आसा खालामनानै दङ दा बिनि गेजेरजोंनो आंनि मेनलि स्पेसियेलि आंनि हाथियारा जाहैबाय मेथाइ आं मेथाइजोंनो बेफोरखौ फोरमायो दुखुखौ फोरमायो माने आं बिनिबो मेथाइ लिरबाय थादों खनबायबो थादों स्टेज पारफर्मारफ्राव आरो बर'नि अखोराङा बेथ' आंनि गुबैयाव रिंनायानो थागोन दाबो बेनो जानानै दं दा आं बेखौ माने 100% माने फिट होननानै आं साननानै लायो आरो बे मेथाइखौ बेखौ रायजोफ्राबो गनायदों बे 100% फिटआवनो दं नंगौ दा आं बे मेथाइनि थाखायनो दासिमबो आरो माने इन्सपाइरेसन मोनसे मेथाइ बर'नि होननानै खायसे आंखौ फन हरो बेखिनिखौ लानानै आं बिराद गोजोननाय मोनो आरो न' दाउट आं जाथिनि बिराद गिदिर खामानि मावनो हायाखै नाथाय सोरनिबा गोसोआव जे हाबनानै थानो हादों फोरमायनो हादों
बे फोरमायनो हानायखौनो आं माने गावखौ गोजोननाय मोनो आरो गोजोननाय मोनो दा आङो बेखौनो बुंबाय जे BKWC खौबो आं गाज्रि मोना 100% I love BKWC 100% हो बिनि उनाव आंनि रायजो राजाया जितु BTR खौ गिबिसिन प्रायरिटि होगोन जेब्ला आंबो बेखौनो बुंगोन जोंनो BTR खौनो नांगौ जिखुनु मोननैखौबो औ खिन्थु नाथाय आंहा मोननैखौबो आं नाखस खालामनायाव गैया बेबो बर' हारिनि थाखायनो मोनसे बिराद गिदिर जोंनि साक्सेस मोनसे रायजो औ दा बेनिखायनो आङो आरो बेजों आंहा BKWC जों आंहा 100% जरित दं 100% जरित दं जाय शिबखौनो आं दहाय बुंबाय आंनि बिदा होननानै आं बुंखाबाय औ दा आं 100% जरित दंबाय थायो दाबो नाथाय गिबिसिन प्रायरिटिया जोङो रायजो राजाया जेखौ लुगैदों बेखौसो बुंगोन जोंनो BTR नांगौ जों BTR खौ दासिमबो लुगैयो एबा बड'लेण्डखौ जाफुंजानो लुगैयो सिमाखौ गाबोन समफोरनो जों बारायजानायखौ जों दासिमबो लुबैयो नागिरबाय दं माने अमा फिखानायफ्रा बैसोआनो बारलायलांबाय होननाय बायदिसो जाबाय जों अमा देनो लुगैथारबाय माने दिन थारिखौ येस बेखौ माने जों लुबैथारदों आरो सिमाखौ बानायगौबा जों एकदम माने हाथारला बिखाया माने एकदम बे आरो क्लाब माला जागोन मारै जालांखारगोन बेबायदि नाथाय बिनि गेजेरावनो सिङाव माब्लाबा एसे भेमेजालिखौ खोनायो थेवब्लाबो गोसोखौ बुरखायना दोनो ओइ नङा बिदिखौ साननो नाङा माबा मोनसे जाहैथारगोन बेखौ माने आसा खालामो आरो आं बेखौनो बुंबाय दा बे समाव जिहेतु जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बिदिनो माखासे खोथा होयोब्लाथ' नोंथांमोना गोजोननाय मोनो एखे 100% बहुद थांबाय समा बाबेनलांबाय बा जोबथारनायाव जिहेतु बिथाङा गावनि जेंनानि सायाव दिनै गोबां मोजां जोंनि गेजेरजों फोरमायबाय हयथ' गासैबो मिथिगौ जोंनि बर'नि गेजेराव गोबाङानो गावनि खमब्लाबो हास्थायनायखौ मोनफुंबाय दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ बे जिल्लाया गोदो जेरै बिनिख्रुइ खैफोदाव दंसिन होननानैसो आं सानो मानो होनबा सोरबाया मोनबाय सोरबाया आसा खालामना थानांबाय जयैनो नांदोंमोन नाथाय बे जयै नांनानै मोननाय जे बाहागो बेखौ मोनैयाव बयबाबो दुखु थायो बेखौ बयबो मिथिगौ बिथांमोनासो मिथिगौ बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफ्रा आरो दैदेनगिरि बिथांमोना लामायाव सान्दुङाव अखायाव दावहायाव गोरोबफानानै मदद खालामदोंमोन जोंनि मोनफ्रोमबो आफादखौ बिथांनि खुगानिफ्राय बे बाथ्राखौ बुंदों दा बे समाव बिथांनि दुखु आरो बिथांमोननि ओनसोलनि दुखुखौ जों बुंनानै फोरमायनो हानाय नङा जाय भुगिनांदों बिथांमोना हयथ' रुखु रुखु मेगनजों मोदै गदों फोरमायबाबो जाया सनितपुर जिल्लाखौ बिश्वनाथ जिल्लाखौ बेबायदिब्ला जोङो बोरैहाय खौसे नङाबा बोरैहाय जोङो मोनसे मोजां थासारियाव लाबोनो हागोन बिनि सायाव मा बुंनो सानो जिहेतु दानि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों बेले बेजे सानफ्रामबो नुयो दानि दिनाव सोरबाया माबा मोनसे बुङो सोरबाया माबा मोनसे माबायदि हास्थायो सनितपुर जिल्लानि बिश्वनाथ जिल्लानि जानानै नंगौ दा आङो दैदेनगिरि बिथांमोनखौ बेखौनो बुंगोन आङो जोंनि बर'नि साफ्रोमबो लिडार्स दैदेनगिरिफोरखौ आङो रावखौबो गाज्रि होननानै आं बुङा साफ्रोमनावबो मोनसे नङा मोनसे गुन दं बे गुनखौ लानानैनो दिनैसिम फैगासिनो दं रायजो राजाखौ दैदेनगासिनो दं नाथाय बिनि गेजेरावनो माब्लाबा आथिं थोंब्रैयानो गाग्लिनो होननाय बायदि जोंबो मानसि हिसाबै माब्लाबा गाग्लिनफ्राङो दा बेखौ जों बेखौ गनायनानै लादों आरो बेखौ जोङो नाथाय बेखौ हमथाबलायबाय थानानै जोङो नांनानै जेबो मुलाम्फा गैया बे समा खौसे जानायनि सम बे समा हारिखौ गेरेमसा महर होनायनि सम दा बेनिखायनो साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा गुबै नोजोर आरो गुबै लामाखौ नाहरनानै बबे बिथिंजों खारगासिनो दं बेखौसो जोङो बिश्लेषण खालामनानै रिसार्च खालामनानै जोङो बर'खौनो जाफुंहोनो थाखाय गेरेमसा महर होनो थाखाय मास्टार रेस लानो थाखाय जों नाजानांगौ आं गासै बर' लिडार बिथांमोनखौ आं बेखौनो खावलायबाय आरो लोगोसे जोंनियाव न' डाउट सोरखौबा रां रुफानि सायाव होननानैबो आं बुंनो थाङाखै नाथाय माब्लाबा गावनि लाइफखौ लानानै थाखा फैसाजोंबो माखासे गेलेनांनोबो हागौ बायसान्सआव नाथाय बेखौ गुदि हमबाय थानानै रां रुफाजों फिदिं जानो नाङा एबा गावनि नंगौखौ अरायबो बुं सैथोथिखौ जेब्लाबो लाखि आरो बर'खौ बेजोंनो दैदेन आं बेखौ खावलायबाय होनब्लासो जोङो सानसे बेलासे जोङो मास्टार रेस जानायनि सिमाङा बड'फानि मास्टार रेस सिमाङा थांखिखौ हमथानानै खामानि मावनानै जोङो साक्सेस खालामनांगोन आं बेखौनो बुंबाय आरो बुंनायाव जुदि आंहा गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो आं बेखौनो खावलायबाय बे समाव जोङो बिदायबो लासिगोन ओमफ्राय जोबथारनायाव जोङो ससे दोंसे मेथाइ खननांगौ बिनि सिगां जोङो नैबे जोंनि खाथियाव थानाय आदै
आदैखौबो जोङो बिदाय होखासिगोन बिथाङा दा जिहेथु गोबां रल लाबोबाय गमायैनो आंना नेगेटिभ रुल हिसाबै गुन्दा रुलाव आंखौ डाइरेक्टरा बारा फोरोंनाङा बादि मोनोमोन आरो दाथ' बैसोआ थिनला एक्टर महर टाइटेल मोनबाय जेब्ला आं मा सबखौनो हानांगोन साननानै जिखि रल होआ आं हासिगोन बायदि एसे गोबां नङाबाबो हासिगोन नामा आं बेखौ फोथायनाय दं आरोखि आंनि सायाव गोजोननाय थाबाय दा बे समाव जोङो दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय फोजोबनायनि सिगां नोंथांमोननो नैबे फंनैसो बाथ्राखौ आं लाखिनो सानदों बिथांमोना हारिखौ मोजां मोनग्राफोरा सासे समाजनि सम्पति हारिमु दैदेनगिरि हारिमुखौ मोजां मोनग्रा बेनिखायनो जों गोलाव खालामनो सानासै बे समाव जोङो जोबथा दिनैनि हाबाफारिया संखेब हाबाफारि बेयाव जोङो गुबै बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनो हायाखैबाबो सुंद'यै जिखौ मोनदों बेखौनो नोंथांमोननो फोरमायदों आरो गोबाव मालाबाफोर मोजां सम मोनोब्ला जोङो बेनिख्रुइ आरो साबसिन बेफोरबायदि हाबाफारिनि सायाव जों सावरायबावगोन दिनै बे समाव दिनैनि हाबाफारिखौ फोजोबनो थाखाय जोंहा जोंनि मानिजाथाव फुंजा बसुमतारी मेथाइ सुंद' खननानै दिनैनि हाबाफारिखौ फोजोबनो थाखाय खावलायनाय जाबाय खननो नाजाबाय मेथाइखौ लिरदों BKWCनि चिफ मिहिनीश्वर बसुमतारी आदाया लेटेस्ट टेक जानो थांगासिनो दङ बिथाङा जिहेतु थुनलाइ मुलुगाव रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारखौ बिफा महरै मानियो नालाय बिथांनि मुङाव बिथाङा फैगौ बिथांनि जिथु सान बे सानाव बेखेवगोन दा बे मेथाइखौ खाफाल गोनां आं खननो मोन्दों आरो सिगाङावबो आं खनखांबाय ब्रजेन्द्र सारनि मुङाव दायो आं बेखौनो लाइनैसो आं खननानै खिन्थाग्रोनोसै नाथाय मेथाइआ टेक जाथ'वाखै गाबोननिफ्राय जागोन बे आरो एडभार्टाइज होग्रोनोसै आरो एडभार्टाइज माने बयबो गोसो होनानै खोनासं जिहेथु फैबाय थानाय जोनोम जानो गोनांनि सिगां खोनासंनो मोननाया जोंनि जोबोद खाफाल गोनां होनना साननांगोन बेखौनो गोजोननाय थाबाय थुनलाइ मुलुगनि जारिमिनाव नों आंनि सिबिनां बिफा थुलुंगागिरिनो सुबुंनि आफा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म थुलुंगागिरिनो सुबुंनि आफा ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बुहुमाव सोरगो दानायनि गोथां हाबिलासो नोंनि सैथो धोरोमखौ फसंनो खोमसि अरनबारि सौसिनानै दिया दख्ला अन्थाइनि लामायाव संगालि गोसो सांग्रेमानि मोजोमसे सोरां फहरजों दिंग्राय बिन्दो होसोनानै आफा सुबुंनि धोरोमखौ नों गोदानै जोंनो दिन्थिबाय जेबोला बाल्मिकिनि समायजों आरोबाव गोदान गांसे रामायण जोनोम जाफैथों मुलुगाव खोमसिखौ सोरां होनो बेखिनिखौनो आं खनबाय उनाव मोजाङै खोनागोन डिसेम्बरनि उनावहाय गोजोन्थों बिथांमोना दिनै जोंनो मिथियै माखासे बाथ्रा फोरमायबाय आरो जिउआव सैनांनाय दुखुना मोननांनाय दुखु खस्थ' माब्रै बिसिम मोनफैखो बेनि सायावबो सुंद'यैबो फोरमायबाय बेखौ जों बयबो मिथिगौ दिनैनि जिहेथु हाबाफारिनिफ्राय जों बिदाय लानो सानबाय गासैबो प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम जोबथारनायाव गोसो गोरबोनि मोजां मोननाय गोजोननाय हामलायनाय गासैनिसिम जासिहरनानै दिनैनि बे हाबाफारिनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों